दसे थाथ'दे जोंखौ फट' साफायदे मानोब्रा बेहाय गथ' दसेल' फट' साफायनानै हो जों दख'ना गाननानै भिडिअ बानायनि रिल्स बानायनि दे बादोंमोन आं बेहाय जेबो नङा बाबु गेदेर मानसिनि थिननायखौ मानिनांगौ गेदेर मानसिनि खोथा मानिनांगौ मानिनाङा बेखौ मिन्थिला आङो नाथाय सिख्ला मानसिनि खोथा होनबाथाय एसे मानिनो गोसो जायोना आंबो बेहाय बाबु मेथाइ जागोन एसेबां खुथार बुंबायब्लालाय दे बानायना होनोसै आं थेंक इउ बोरसिखौ बेयाव दोनथ'नोसै आं दे बाबु माबार जागोनब्रा जारोमोन माखौ एसेबां आथुरब्रा आयौ नों जोंखौ जारौ जायो आरो बैसोखौ लानानैलाय माखौ दाजाब खालामबाय थाखोब्रा जेबो नङा दे भिडिअखौ लाना होनोसै आं हर मबाइलफोरा दे अब्लालाय बाबु मोजाङैनो लादे फट'फोरखौ भिडिअफोरखौ जेबो सिन्था खालामनाङा जारौ बेफोरखौ ओइ दे दख'नाया गानदे र' होमबालाय रेडि ना जारौमोन औ रेडि मोजाङै साफायथार दे जागोनब्रा जागोन दे खेबसे साफायबावनोसै साबास बेटा साबास सोरलाय नोंनि नोम्फा आया नोंसो होमबा सिनायबाय दा नोम्फाखौ एबार आफा सिख्लाफोर दंलै लासै बुंलासै बेसेबां गिदिर देरखो नोंलाय सिख्लाफोर लाजिलायनाय हा ओइ राजा दे साफायद' बैथ' सोमस्रि बिनानावसोलै मालाय सोमस्रि बिनानाव मोजां आफा बिदि होननानै दा नोजोर होलै आंनिबो खोथा सानब्रा आफा हामगौ बेटा हामगौ सिख्ला गेदेरफोरखौ नोजोर होनो माथो जानोखाय आफा सिख्लाफ्रा गेदेरसिन जानांगौनो सेंग्राफ्रा उन्दैसिन जानांगौनो बेनिखायनो सिख्ला गिदिरखौबो नोजोर होयोलां दाना सोर फोरोङोब्रा नोंनोलाय बेफोर खोथाखौ आंथ' फरायसालियाव बिदि फोरोंफेराखैलै नोंनो एमाव बेटा आरो नोंखौथ' आं ना बोननोसो खिन्थादोंमोन ना दा मोनायाव बाथोन जागासे मोनबाबो जागोन होननानै नों बेवहाय सिख्लाफोरनि फट'ग्राफारसो जादों उफाय गैया आफा सिख्ला नुबा अननो ओंखारो आं आखला आंनिखौनो लामारथारदोंलै बेथाया बेनिखायनो जेबो बुंनो हाखाया साला माबा मोनसे बुंबा माबा मोनसे बुंफिननायनि थाखाय बाथ्राबो दङना बेनाव दे साफायदो माइ दुब्लिनि बिगोमाया दासो माइ गायखांना थांखांबायलै हाया गायनानै थांदों आरो नोंसोर गेजेराव दुब्लिबारि गेजेराव हाबनानै फट' साफायदों बिगोमाजों नुबा नोंसोर बिराद होसो जागोनलै खिथु खिलानानै खारनांगोन नोंसोर ओरैनोबा बे दब्लायनि बिगोमाया दुमफाव लोदो बुसाबावसो जेबो नङा थोदा बेटा न'आव थांनोसै दिनै सासे मानसिखौ रायहैनांगौ आंहा आफा बाथोन देगासिनो ना बोनलांनिब्रा आङो नों थांगो हाग्रिमोन दियाबा मोनहैदोंना मोनाखैथाय न'आव बेनिखायनो हारसिं थांनोबो बालायलांदों आं आइ उन्दै दं थां माथो जानोखाय बेजोंनो दिनै नांलायनो थांनांगौ र' नांलायहैनि मा जालायबाय थायोलै नोंस्रा ओइ गथ' दे थाब साफायद' आयौ बाला नालायथि सथां फाख्रि फास फैसानि दालिफोर मा मोनदों नोंसोरो माइ गेजेराव नुवाखै फट' साफायजानायखौ सथां फाख्रिफोर आं नुखादों नोंसोर फट' साफायदों होननानै नुनायखायसो सोंखादों आंबो हा नोंहाबो साफायजाबानो जाबायना मा सानदों नोंसोरल' भिडिअ बानायदों होननानै जोंफोराबो दहाय आलि गोरलै गाफाय भिडिअ बानायदों भिडिअ बानायनि साजाखौबो नै लोगो मोनखाबाय नाथाय नोंसोरथ' माइ गायखांनायाव माइ गसाखौ गाफ्लेजोब्बाय अब्लाथ' नोंसोरनि साजाया मा जाथावगौ नोंलाय मा साजा मोनदों आलि गोरलै गाफायनानै भिडिअ बानायनायखाय दुमफावा जोंखौ आलि खोहोदों बै नुहुरनाय दब्लायसिम खोहैखादों जोङो बिदिबाथ' गैलालै नोंसोरो दुमफावा नुफैनांगौबा मा जागोन आं रायजानो गोसो गैयालै मबाइल सबाइल गारनानै थांसै आङो ओरैनोबा दुमफावानो निरागत देन्जारखा ओइ सिख्लाफोर माइ गेजेरनिफ्राय ओंखारबोगोन ना नोंसोर जोंनि गोसो नोंनोलाय मानो नांगौ आयौ बाला उल्थाबावसो नुवाखै आंनि आखायाव मा दं नुवाखैबा ससमा गाननानै ला जाम्बि नोंनि आखायाव मा दं खदाल दं आरो बेनिखायनो खुगाखौ एसे सामलायनानै रायलाय आंजों मिथिबाय नैबे खदाला नोंसोरनि खोमा गन्थंखौ स्लिम खालामनो बारा गोबाव नाङाथ' आयौ माबायदि होनखायो औ आं बिदिनो बुङो नों खोनासंनो मोजांमोन गाज्रिमोन आइ डन्ट केयार आंना खुगायानो बिदिखा जियानो जादोला नोंसोरो माइ गेजेराव हाबनानै बे माइ गायखांनाय गसाखौ गायफिननांगौ नङाब्ला नोंसिनि मोखां गन्थंखौ आंनि खदालासो खुदुमगोन बेबो ख्लाबनो आयौ बिदि जावख्लाबथारनोसै आरो जों लोगोसो दा बालावबो नोंसोर आंनि लोगो नङा आं जिबौफोरजों आखाइ मिलाया मानोना जिबौफोरनाव आखाइ थाया जिबौफोरा मन'यो बेनिखायनो नोंसोर बायदि जिबौजों आं बालावबो लोगो जाया
आयु मा इसिबांहाय नोंलाय दाउस्रि देलाय आं बुंखाबायना माबार बिनिफ्राय ओंखार नङाबा दिगदारसो दं ओरैनोबा जोंबो भिडिअ रिल्स बानायनो मोनाखै दुब्लि बारियाव नोंसोरलाय मानो बानायनांगौहाय मोना नोंसोरबो फट' साफायनो औथ' आरो मोनाथ' आरो ओंखार होनबायना रहाय र' ओंखारगोन इसिबां दावराव थांगार गारबायहाय सिख्लाफोरा थाङाबा खि गयो आं नैबे खदालजोंना भीमनि गदा हनुमाननि गदाफोर बायदिना खरावनो थां होखागौमोन आयो बाला नारजि बुदां फैदों ओइ खाथें नोलाय खदालखौ लाथ'लाय दे जागोन हेलौ नारजि बुदां थोद नारजि बुदां मुगै बांसिन आंनिथिं खेबसे नायहर खेबसे नोंखौ थोजासे नायना लानि गोसोनि आयनायाव नोंखौ फज'नि गोसोनि बिलाइयाव नोंनि मुंखौ लिरनि ओइ बैथारि जालायबायना नोंना आयौ बाला हाफां नोंबो बाइकआव गाखोफानानै दङ थखन बायदि रानथेंथेंखायनो नुलायलाङा हरलाय खदाल आंनो आयौ बाला खदालखौलाय मानो नांगौ नोंनो हे आं खारनोसै नोंनि आखला दासिमबो सोलायाखैना खिथुआव बानलु फोनजानानै खुगाया बानलु फोनजानानै दासिमबो मान गैयाखैना नोंनि मेगन थाइनोखौसो बख्ल'गोन आंनि नारजि बुदांखौ नोजोर होबाय थानाया नङाहाय मा आं मेथाइसो खनदों दा बिदि दा खालाम बुं मोजाङैनो मोजां बुं आंनि नारजि बुदांखौ दिनैनिफ्राय नोजोर होगोन ना होला नों बे दाउस्रि देलाया मालाबा आंखौ बिराद गाज्रिनो हाखराव खोख्लैगोन बायदि मोनबायलां बुंगोन ना बुङा नों नारजि बुदांखौ नोजोर होगोन ना होला नों नोजोरखौथ' होनो होननानै होला आं नाथाय मेगना थांफ्लांबा बेयाव आंनि दाय गैया दे मेगनसो ना नुफ्लांलाबायो लामा सामा लोगो मोनबा बे बाराव खेबसे लास्ट नायबावनोसै आं जुदि आरोबाव नोंखौ नारजि बुदांखौ एदावनाय नुयोब्ला ना नोंखौ जेखौ नुयो बेयावनो बुगोन जेराव लोगो मोनो बेयावनो दामगोन जेब्लासिम नोङो बे डिस्ट्रिक्टखौ गारनानै थाङा नों दे फैदो माहाय नारजि बुदां नों दाउस्रि देलायखौ जेबो बुङा नामा सिखा बुथुवासोलै बियो उनबाबो जेबो जाया आच्छा नों होमबा दाउस्रि देलायखौ उनखांबाय मा सोंथि जाखो बेलाय गाज्रियाव लानांगौ जाखोना मोजाङाव लानांगौ जाखो आंलाय बेखौलाय पादो थौदो मोनसे खोथा नोङो माथो सोरबा हिनजावनो लाइजाम लिरदोंनोहाय बेखौ न'आव थांनासो खबर लागोन आं दा जेबो बुंथ'ला बावनासो दङमोन आं नै बे बैसोआव आं सोरनो लाइजाम लिरनांगौ जाखो बेबो दानि जुगाव आच्छा बिदिब्ला मेसेज खालामदों आरो ना वाट्सएप खालामदों आरो ना नों थोद जात होनबाय थाना फैदो दे दखानावल' थाङा फैग्रोनोसै बेनिफ्राय न'आवसो खबर लागोन आं नोंखौ हा मानोथो एसेबां गोजानाव जिरायखो जिराय आं नोंनि खाथियाव मालाय सिख्लानो लाइजाम हरग्रा दासो गोसोखांदों आं होद मा सानबाय थायोलै दा हराव हौवा हिन्जाव सानैबो बिराद नांलायसिगोन बायदि मोनबाय आं नांलायथोबाला साम' खिंखिरि मा जाखो अमा राजा साम' खिंखिरि साला लहानि जिनजिरि नोंनि थाखायनो आं दिनै भिखारि होनजादों सासे मानसिजों नों सोरजोंबा भिखारि होनजानाय आंनि मा दाय अमा राजा साला नोंनि न'खरनि मानसिया जिसिपि हरनानै गारि हरनानै आंहासो बखिजाबाय दुखिया हौवा होनजाबाय मानो हरनांगौब्रा आंनोलाय गारिफोरखौलाय गारि हरनायासो दाय जाबाय आरो जाबायथ' आरो नों बे न'आव फैनायानो सुनि जादों मिथिबाय साला आंनि न' हिनजाव गदाय जाफैयामोनब्ला आंखौ हांग्रिमोन दिननिफ्राय बायामोनब्ला गारि हरामोनब्ला जिसिपि हरामोनब्ला आं दिनै भिखारि होनजानाय नङामोन मिथिबाय अमा राजा दायखौ आंनिल' दा खालामदों मिथिबाय ना नोंनिनो गोजा दाया मिथिबाय आंजोंलाय मानो गदाय फैनांगौ नोंलाय खोनासं अमा राजा आं बांद्राय खोथा खोनासंबाय थानो हाला खोनासंनांगोन नों मिथिबाय खोमा खिखौ एल'नानैबाबो खोनासंनांगोन नों मानो थाखाय माथो नांलायगासिनोसो दङ नांलायबाय थाय जायखि मा जालाया आंहा दुगैनोसै माइ गायनानै फैनाया मेंजोब्बाय दाया आंनिल' गैया अमा राजा आखाया फारसेजोंल' खबजाया नों गोसो थोनायखायसो आं नोंखौ गोसो थोदोंमोन नोंसो हिनजाव गैया गथ' गैया होननानै बुंदोंमोन आं आंनि गोसो गोरबो देहा मोदोम गासैखौबो नोंनोनो होजोबदोंमोन नों सेंग्रा होननायखाय दा नों आंखौ गोसो थोखांनानै थगायनानै मोजां मोननानै दा नों आंखौ सुया खालामबा जायाना अमा राजा ब्रेकआप जालायगौमोन आरोलै बोरैथो सेंग्रा सिख्लाफ्रा ब्रेकआप जायो आच्छा बिदिब्ला ब्रेकआप खालामनोसो मोजां मोन्दोंमोन नों आंखौ जुदि नों बिदि साननानै आंखौ मोजां मोन्दोंब्ला बेखौ आं मालाबाबो गनायनो हानाय नङा अमा राजा हांग्रिमोनदि नोंबो एसे बुजाया मानो हा मालाबानो बन्थ' मुरि बायदि गसंना दंफैयो नोंबो आं जेबो मिथिया नोंस्रा मा जालायबाय था दुगैनोसै आंहा
अमा राजा बे बारनिफ्राय आंखौ दारायबाय थासै मिथिबाय आंहाबो मोन्थाय दङ आयेननि नोजोराव समाजनि नोजोराव आं नोंनि हिनजाव जाखाबाय आंखौ बांद्राय सिया दा खालाम अमा राजा नों आंखौ मोजां मोनामोनब्ला आंबो नोंखौ मोजां मोनामोन आला इसेबां उल्था नों औ आं सैथोखौसो बुंदों पाप हिनजाव गदाय जालानानैबो लाजिया नों मानोथो लाजिनांगौ जाखो राबननि बिनानावाबो लाजिबावोसोमोन गन्थं दानख्लाब जाखांनायनि उनाव नों मानो लाजिथाराब्रा साम' खिंखिरि मानो होनोबा आं गन्थं दानख्लाब जायाखै ओइ साम' खिंखिरि लहानि जिन्जिरि नोंखौलाय मानो गन्थं दानख्लाबबावनांगौ नोंनाव गन्थंआनो गैयाबा नांलायनायखौनो खोनासंबाय थानोसै आं दसे लाजिया नों अमा राजा आंखौल' दुसिबाय थानो नों मोजां मोनबालाय आंनि गोसोखौलाय मानोथो सेफायनाय हिनजाव गैया गथ' गैया होननानै मोजां मोननानै आंखौ दासो दुसिबा जाबावगोन नों बापावै महाभारत रामायणसो जालायगासिनो माथोलै माथो नोंसो फै जिराय फै आंथ' लाजिया नों लाजिग्रालाय मानोथो आंनाव हिनजाव गदाय फैनाय नों गोसो थोनायखायसो फैदों दा आंबो दाथ' आं नोंखौ सिबिं गरसेनि जखाबो मोजां मोनाना नों बायदि थगायसुला मानसियालाय सिख्लाफोरनि गोसोखौ खावनोल'सो रोंगौ हांग्रिमोनदि नोंहालाय जेबो बुङा नामा दरखार गैया नांलायबाय थादों जायखि जाया ओमफ्रायलाय थफसिया ओंखाम ओंख्रि संदों खोमा मोनानि मा नोंसोर सानै मानसि थानानै थबसि बेवाइफोरखौसो ओंखाम संनो होबाय नोंसोरो औब्रा मा एसे खामानि थिनोब्रा नोंसोरलाय थफसिखौलाय ओइ थबिराम आंनि न'आव मा मोनफैदों नों ओरैनो बेलासिनि बारहावा जाफैदोंब्रा ओंखारलां आंनि न'खरनिफ्राय दानो न'खराव दावराव दावसि जानायखौ नुवाखै नामा ओइ फाग्ला मानसि फैनायखौ बिदि बुङो नामा खर'आनो गैया बेना आच्छा साम' खिंखिरि आंनि खर' गैयिखौ दिनैसो नुदों नामा नोङो आंनि खर'आ राबनजों समान 10ता मिथिबाय मोनसेया खामानि होआबा मोनसेया खामानि होयो देलाय नायनि माबायदि 10ता खर' नोंना मोनसेया जायाबा मोनसेया जायनो लाजियाबो मा नोंसोर आंखौ रागा फोजोंमारदों नोंलाय मालाथो जोङाब्रा नोंनालाय खिथुआव उदैयाव नाभियाव जेब्लाबो रागायानो थाबाय थाखायो लोगोफोर बिराद मेंबाय दिनैनि थाखाय भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव दे रायजोफोर गुड नाइट गुड इभिनिं गुड मर्निं जायफ्रा फुङाव नायदों गुड मर्निं जायफ्रा बेलासियाव नायदों गुड इभिनिं जायफ्रा मोनायाव नायगासिनो दं गुड नाइट बाय